खुंबाय। थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिबारा नैथि हिमेन बर' गोसोखांथि अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनायनि देरहागिरि बिथांमोननि मुंखौ फोसावनो थाखाय आखायाव लादों। बे बादायलायनायनि फिथाइखौ गाबोन थामहिनबा 1 आगस्ट खालि फोसावनाय जागोन। बे फिथाइखौ हानजानि पेज आरो हानजानि इउटिउब चेनेलाव फोसावनाय जागोन। हानजानि पेज आरो चेनेलनि लिंकखौ बे चेनेलनि डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। नोंथांमोना बेवहाय थांनानै नायहैनो हागोन गाबोन। फिन बुंफिननायदि थुनलाइयारि हानजा खन्थाइ बिबारा नैथि हिमेन बर' गोसोखांथि अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनायनि देरहागिरि बिथांमोननि मुंखौ फोसावनो थाखाय आखायाव लादों। बे बादायलायनायनि फिथाइखौ गाबोन थामहिनबा 1 आगस्ट खालि फोसावनाय जागोन। बे फिथाइखौ हानजानि पेज आरो हानजानि इउटिउब चेनेलाव फोसावनाय जागोन। हानजानि पेज आरो चेनेलनि लिंकखौ बे चेनेलनि डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। नोंथांमोना बेवहाय थांनानै नायहैनो हागोन गाबोन।